deh जोङो बेयाव उन्दुनांदोंमोन गासिबो दङ ओमफ्राय नेट दङ ना नोंना नेट दङ बिनिफ्राय आं अनेक बुस्थुखौ गिनाय मोन्दोंमोन बेफोरखौ नुनानै माबाफोर जादोंमोन नै बेफोरबायदि फट'खौ नुनानै आं बिराद गिबाय मोनाव उन्दुनो हायासैमोन बेफोरबायदि फट'खौ बे मानसिया मास मोनसे जाबायनो दाखालिसो देवबारसो मिथिदों हिनजावफोर लायाखै गावनि बिदा आरो बिफंफोरा बेलेगाव दंमोन आरो बेनिखायनो मिथियाखैमोन दाखालिसो देवबारसो मिथिदों मास मोनसे जाबाय बे थैना थानाया आं बेखौ नुनानै बिराद गिबाय मोनायाव ओरैबायदि नै मानसिया माबायदि आंनियाव सोरबा हरदों वाट्सएपआव आङो बिसा मालिकनियाव थांगोन बै उदालगुरि गलमायाव दखान दोङो दखान भारा होयो आं बिसा मालिकनियाव थांगोन मानो बिदि जाना थांखो बेबायदि बेमार मानसिया लायनो आरो आं बेबायदि खबर लानो हांगोन बिसा न'खरनि मानसिफोराबो आं खबर लानो हांगोन जोंहा बिराद दुखु मोन्दों ओरैनो दाखालिनो थैनाय लोगो लोगो जेनेबा सानसेयाव थैबाय सानसेनि उनाव फबनांगौमोन बेनिखायसो मास मोनसे दान हाबाय नंगौ नङा नंगौ बेनिखायसो बेयो मास मोनसे दान हाबाय बिराद दुखु नांथाव नै रावबो गैया न'खराव बेल' हारसिं जेनेबा गावगायनि न'खराव हारसिं माने बे गावगायनि हा आरो बैथिं गावगायथार बिदा बिफंफोरा बैथिं दङ माने गावगायनि हायावनो हारसिं रुम मोनसे दंमोन बेबायदि थानो नाङा रावबो हिनजाव लानानै न'खर थानांगौ मा हारसिं जुमाय लोंनानै एक्सिडेन्ट जानानै अब्ला थांगोन सोरबा जौ लोंनानैबो हारसिं उन्दुनानै थैना थांबाथाय गैला बेबो मास मोनसे बोसोरसे बारा बेफोराव न'खरफोरा गेसाव मोनामजोबगोन बेनिखायसो हारसिं उन्दुनाङा दे न'खर जायगाफोराव हिनजाव लायैफोरा हारसिं उन्दुनाङा हिनजाव लायैफोरा बिमा बिफादो था बिदाफोरदो था आं बुंनायखौ बुजिदो हिनजाव लायैफ्रा बिदाफोरजों था हारसिं उन्दुनाङा हिनजाव लानानैसो गोमा था गोमा उन्दु बेनिखायसो बे जाबाय कापुपुरानि बिराद दुखुनांथाव बे जाबाय कापुपुराव जादों आरो बेयो कापुपुराव जादों मास मोनसे जाबाय दे मास मोनसे थैनाया मास मोनसे दाखालिथ' देवबारसो मिथिदों दाखालि देवबार आं बिनिखाय बिथांनि न'खरनियाव थांगोन आं खबर लानो माने बियो माबोरैथो थैना थाखो माबोरैथो जालांना थाखो होननानै आं खबर लानो हांगोन